खुलुमबाय फोरबो जिसु खृष्टनि मुङाव। आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो अननाय, मोजां मोननाय, गोजोननाय, जोंनि बासायगिरि फोरबो जिसु खृष्टनि मुङै गोजोननाय जासिहरबाय। गोजोन्थों। आं बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मानसियानो इसोरनि बोर, बे आयदानि सायाव, टपिकनि सायाव गुसुङैहाय आं बुंनो हास्थायदों। अनलायग्राफोर, जागायजेननायाव इसोरा बुहुमखौ सोरजिनायनि उनाव, मिथिंगाखौ सोरजिनायनि उनाव बे मानसिखौ गावनि कल्पनाजों बियो सिन्था खालामनानै बियो गावनि महरै बियो मानसि दादों। मानसि दानानै बियो गावनि महरै, गुबै महरै मानसि दानानै बियो गासै मिथिंगानि सायाव, जिब जुनारफोरनि सायाव, दाउसिन दाउलाफोरनि सायाव इख्तियार गोनांसिन होननानै बियो, बोर गोनांसिन होननानै बियो बोर होदों। जोङो जागायजेननाय एक अध्याय 26 पदखौ जों फरायनानै खोनासंनि। जागायजेननायनि एक अध्याय 26 पदखौ जों फरायनानै खोनासंनि। बेवहाय जोंनि गोथार बाइबेलाव मा बुंदों? अब्ला इसोरा होनबाय, जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि, बिसोर सागोरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, मोसौ मोसाफोर, गासै पृथिबि आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव इख्तियार गोनां जाथों। मानसिखौ इसोरा सोरजिनायनि उनाव बियो बेबादि बोर होबाय, बुहुमाव मानबायग्रा बिफां लाइफां, जिब जुनार, दाउसिन दाउला गासैनिबो सायाव इख्तियार गोनांसिनै जानाय बादि बांसिनै इसोरा बोर होदों मानसिखौ। बेनिखायनो इसोरनि सोरजिनायाव बांसिन बोर गोनांसिन, अनसिन जानाय, गियानिसिन, बोर गोनांसिन मानसियानो। बेनिखायनो मानसियानो इसोरनि सोरजिनायाव, मानसियानो इसोरनि बोर, मानसियानो इसोरनि बोर, मानसियानो इसोरनि थांखि, मानसियानो इसोरनि थांखि। आरो मानसिखौ इसोरा गावनि महराव सोरजिनाया गावखौ मिथिनो, गावजों जगाजग जानो थाखाय, गावजों दैदेनजानो थाखाय, गाव दैदेननो थाखाय इसोरा गावनि महराव मानसिखौ सोरजिदों, गावनि महराव सोरजिदों। मानसिया इसोरनि सोरजिनायाव मानसिनि महरा इसोरनि रिफिखांनाय। जेरै साननि सोराङाव जोङो बिफां मोनसे जिनिस, बिफां फांसे जोङो होथेयोब्ला, साननि रोदाजों जों सिगाङाव होथेयोब्ला जेरैहाय फारसेथिंजाय खोमसि जागोन, सायखं जागोन, अब्ला सायखंखौ जों मिथिनो हायो बियो माबा मोनसे होथेबाय, आरो बे बिफांनि होथेनायजों साननि रोदाया ओरै सायखं नुजादों। थिग बेबादिनो इसोरनि सोरजिनायाव मानसिनि महरा इसोरनि महरनि रिफिखांनाय। मानो? इसोरा गावखौ मिथिनो थाखाय, गावखौ फोथायनो थाखाय, गावखौ अननो थाखाय, आरो मानसिया इसोरजों दैदेनजानो थाखाय, मानसिया इसोरनि खाथियाव सोरजिगिरिखौ मिथिनो थाखायसो इसोरा गावनि महराव इसोरखौ मानसिखौ सोरजिदों। मानसिखौ सोरजिनाया माबा मोनसे हानजानि थांखि नङा, माबा मोनसे बिफां लाइफांफोरनि, जिब जुनारफोरनि थांखि नङा, माबा मोनसे मिथियै माबा मोनसे जिनिसफोरनि नङा। मानसिया हारसिङै सोरजि जायाखै। मानसिखौ इसोरा गावनि आखाइजों, गावनि कल्पनाजों, गावनि आखाइजों, हानि हाद्रिजों मानसिखौ इसोरा सोरजिदों। मानसिखौ इसोरा बेबादि सोरजिदों आरो बियो बोर गोनांसिनै खालामदों। बे बुहुमनि गासै जिब जुनार, बिफां लाइफांनि सायावहाय मानसिया इख्तियार गोनांसिन। बेबादि जेरै जोङो जेबोला दानि समावहाय जोङो फुथुला गानखौ नुलिया, गोदोहाय जोङो उन्दै समावहाय आङो फुथुलाखौ जिबनाव नुबाय, खेबनैसो आङो नुबाय। आरो बे समावहाय फुथुलाखौ मानसि महराव बानायनानै जिगाबनि बा दंफांनि फुथुलाखौनो गुनाजों, मोनसे गुनाजोंहाय बिसोरो। गोजौआव गाखोनानै बैसां बानायनानै बेबादि मोसाहोयो आरो मोसाहोनानै मोनसे हिस्ट'रिक बानायनानै राव फाव मिलायहोजोबनानै बिसोरो मोनसे गान, मोनसे रमान्टिकखौ, मोनसे हिस्ट'रिखौ बिसोरो प्रकास खालामो बे फुथुलानि गेजेरजों प्रकास खालामो। थिग बेबादिनो मानसिखौ सोरजिनानै इसोरा बेबादि एक्टियार गोनां, बेबादि फुथुला बादि एक्टियार गोनां, सोमावहोनो हानाय बेबादि एक्टियार गोनां इसोरा सोरजिदों। अनलायग्राफोर, बे इसोरानो मानसिखौ दैदेननो दिनै जोंखौ दैदेननो थाखाय गावनि महराव सोरजिदों। बेनिखायनो इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिदों। बियो मानसिनि कल्पना नङा, बियो इसोरनि कल्पना। बियो मानसिनि कल्पना नङा, बियो इसोरनि कल्पना। जोङो जेसाया नाबिनि 48 अध्याय 17 पदाव जों फरायनो, बाव मा होनदों? नोंखौ बायख'ग्रा फोरबुआ इजराइलनि गोथारा बेबादि होनबाय, आंनो फोरबो नोंनि इसोर जाया नोंखौ लाबनि थाखाय फोरोङो, जाया नोंनि थांनांगौ लामायाव नोंखौ दैदेनलाङो। बे इसोरानो बेबादि होनदों, आंनो फोरबो इसोरा जाया नोंखौ थांनानै थानांगौनि थाखाय नंगौ लामाजों दैदेनो, आंनो नोंखौ दैदेनो। इजराइलनि इसोर, आब्राहाम जाखबनि इसोर, गासै बुहुमनि गासै पृथिबिनि बै सोरजिगिरि इसोरा, जोंखौ दैदेनग्रा इसोरा बे बाथ्राखौ बुंदों। जोंनि थांनानै थानांगौनि थाखायसो नोंखौ दैदेननो थाखाय बे बाथ्राखौ फोरोंदों इसोरा। फिलिपिनि 4 अध्याय 19 पदावहाय बेबादि बाथ्रा बुंदों पाउलनि चिठिनि गेजेरजों इसोरा, आंनि इसोरहा सोमोनांथावथाव सम्पति दं, जिसु ख्रिस्ट'नियाव बेखौ आग्लाय बिग्लाय खालामबाय, बिनिफ्रायनो नोंसोरो नांगौमानिखौ इसोरा होबाय। बै इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आग्लाय बिग्लायै बोरखौ जोंनो होबाय, बेनिफ्रायनो नोंसोरो नांगौमानिखौ आग्लाय बिग्लायै मोनगोन। जोंनि इसोरनियाव सोमोनांथावथाव गियानफोर दङ, सोमोनांथावथाव सम्पतिफोर दङ, गासैनिबो आग्लाय बिग्लाय सम्पतिफोर दङ बै इसोरनियाव। आरो बे इसोरनि अन्नाया जोंनि जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आग्लाय बिग्लायै बियो होबाय। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बे आग्लाय बिग्लायै मोनबाय। बै जोंखौ दाग्रा इसोरानो जोंनो बे सम्पतिखौ जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आग्लाय बिग्लायै जोंनो होबाय। बेनिखायनो अनलायग्राफोर, जोङो फोथायनो इसोरा जोंखौ गावनि परिकल्पनाजों, गावनि गियानजों, गावनि बोरजों, गावनि आखाइजों मानसिखौ दाबाय। बेनिखायनो जोङो इसोरनि बोरनि बिथाइफोर, इसोरा जोंनि सायाव थांखि दङ। मानसिखौ सोरजिनाया, गावनि महराव दानाया इसोरहा मिजिं दङ, थांखि दङ। बेनिखायनो जोङो इसोरजों दैदेनजानो, इसोरा मानसिखौ सोरजिनायनि उनाव एक्टिर गोनां खालामदों। बियो मानसिनि जोबनो गैयै इसोरनि अन्नायनि बोर। मानसिखौ इसोरा अन्नायनि मोनसे बोर। बेबादि इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों बयखौबो गावनियाव बजबनानै लाफिनबाय। बेनिखायनो जायखि जेरावखि थाया मानो, जायखि धर्मआव थाया मानो, जों इसोरखौ सिनायनि, जों इसोरखौ फोथायनि, जों इसोरजों जगाजग जानि, इसोरजों जों दैदेनजानि, इसोरजों जगाजग जानि। मानोना बियो आसरित इसोर, मानोना बियो नोंखौ दाग्रा इसोर, मानोना बियो नोंखौ बोर गोनांसिन, समायनासिन, बोलोग्रासिन बियो नोंखौ दाबाय, बियो नोंखौ एक्टियार गोनांसिन खालामबाय। बेनिखायनो जोङो साहस खालामनि इसोरनि खाथियाव थानो, जोङो गसंथानो इसोरनि बाथ्रायाव, जोङो फोथायनि जिसु ख्रिस्टखौ, इसोरखौ, सैथो इसोरखौ जोङो फोथायनो, जोङो इसोरनि खाथियाव थानो सोलोंनि, जोङो इसोरजों जोङो दैदेनजानि, जोङो आग्लाय बिग्लाय बोरखौ इसोरनिफ्राय जोंनि न'खराव मोननो जों हास्थायनि। इसोरनि बोरखौ जोङो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जों मोनबाय। बेनिखायनो जोङो हमथाबनि। इसोरनि मानसिखौ सोरजिनाया इसोरनि बोर आरो गावनि महराव सोरजिनाया इसोरनि थांखि, इसोरनि थांखि। आरो इसोरा मानसिखौ सोरजिनाया बयनिख्रुइबो साबसिनै, बयनिख्रुइबो बोर गोनांसिनै, बयनिख्रुइ बोलोगोरासिनै इसोरा मानसिखौ सोरजिदों। बेनिखायनो मानसिया इसोरनि बोर। जों बयबो बे इसोरखौ फोथायनि, जों बे इसोरखौ नाजावनि। बयबो बोर गोनांसिनै इसोरजों सोरजिजानायफोर गासै बुहुमनि सुबुं माहारिया। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्टनि मुङै गोजोन्थों।